जानांगौ आंनि खलथायानो गाज्रि जाबाय आंनि दिमाग गाज्रि आंनि ब्रेन गैया आंनानो एकदम दिमाग गैयि मानसि आं मा सिखोमोननि लाफ्लांनांगौ बे भिडिअखौ आंनोखौथ' आङो एथ' दुखु मोननानै थाबाय आरोना आंनिनो भुल आं भिडिअखौ मानो लाफ्लांनांगौ मा जानायनि आंनि दिमागानो एकदम खामानि होआसै आं बे भिडिअखौ लाफ्लांनो दोननायानो बेनो बायरा जाहैबाय आरो आं गावखौनो गाव बिराद लाजिनाय मोनबाय आरोना बिराद दुखु मोनबाय गावखौनो गाव बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन आरोना गोदोनि जाथायखौ बेबायदि खालामफिनगोन होननानै आं सानाखैमोन आरोना बेखायनो आङो बिराद दुखु मोनना दं आरोना दा बेखायनो आङो भिडिअबो लाबोनो हायाखै लासै मोनबाय आरोना गावखौनो गाव गामियावबो मा मेगन मोखांजों देखायहैनो सानबाय आङो एकदम गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय आरोना बेखायनो आं बिराद गोजान जायगायावसो थानानै दंफैयो आं एकदम लाजिनाय मोननायखाय आरोना बेखायनो आं भिडिअबो बानायथ'ला होनना सानदों जेबो बानायथ'ला मुलिबो फानथ'ला होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंनो सानदों बे जाथाया गोदोनो जानानै थांखांनाय आरोना बे जाथाया खमबाबो 9 मास 10 माससो जाबाय आरोना बे जाथाय जाना थांखांनाय गोदो जों मुलि फाननाय समावथ' बयबो रिल्स बानायनाय आंजों थाबायनाय आंजों मुलि फानफानाय नुदों जानांगौ जों सानैजों जेरावखि जाया मुलि फाननाय थांनाय जों सानैजों थाङो होननानै मिथिखायो नोंसोरबो ओमफ्राय भिडिअआवबो नुदों जाहैदों ओमफ्राय बेयावनो बेबायदिनो मोनायाव हराव बियार लोंनानै बिदिनो गरमा गरमि जाफ्लांबाय आरो मोनसे गाज्रि खामानि दाय मावफ्लांबाय दाय लाफ्लांनांगौ जानांगौ आंनि खलथायानो गाज्रि जाबाय आंनि दिमाग गाज्रि आंनि ब्रेन गैया आंनानो एकदम दिमाग गैयि मानसि आं मा सिखोमोननि लाफ्लांनांगौ बे भिडिअखौ आंनोखौथ' आङो एथ' दुखु मोननानै थाबाय आरोना आंनिनो भुल आं भिडिअखौ मानो लाफ्लांनांगौ मा जानायनि आंनि दिमागानो एकदम खामानि होआसै आं बे भिडिअखौ लाफ्लांनो दोननायानो बेनो बायरा जाहैबाय आरोना आं खेबफ्रांना लादों आरोना मोनायाव बेबायदिनो फेनाय समाव आंबो एकदम साल गैया आरोना फेनाय समाव खेबफ्रांना लानानै ओमफ्राय आङो फुङाव अखानायै नायनानै डिलिट खालामखादोंमोन बेखौ डिलिट खालामखानाय समाव ओमफ्राय आङोथ' अबेबा डिलिटआव थांनानै आं बारा मबाइलफोरखौ नायनो रोङा बेखायनो आङो बेबायदि डिलिटआव थानायखौ आं मोजां नायासै उनाव आरो मबाइलखौ मास मोनसेनि उनाव आङो फाननानै दस्रा लादों आरोना मबाइल बावनो आं थांफ्रांनाया बेबायदिनो बोरै जाखो मिथिला आङो खाहानिफोरखौ गोबाव जाबायमोनथ' बेखायनो मिथिला आरोना बोरै जाखो बावनो आङो मबाइल फाननाय समाव ओमफ्राय थांफ्रांबाय बावनो आंखौ ब्लेक मार्क खालामहरबाय मानसिफ्रा गोदोनो खनसे खालामखादोंमोन 2 मासनि उनाव आंनो एचकेनि 50,000 नांगौ 30,000 नांगौ होननानै नङाबा नोंनि मोनसे भिडिअ दं होनना बुंदों बेयावनो आङो कनफिउस जाबाय मा भिडिअ दं आंनिलाय बेनो होननानै हैद साला नोंसोर फ्रड गोजा नोंसोर साला फैसा जाग्रा लुथिनो थाखाय नोंसोर खामानि दामानि गैया होनना रायहरदों आङो दाख्लैबो थिग मोनानै हराव 30,000 आरो 50,000 सोरबा 1 लाख बेबायदि दाबि हरदों आंनि सिगाङाव फन हरफिनबा गावसिनि फना थाङा आरोना ओमफ्राय हिनजावसो मेसेज हरनायाव ओमफ्राय हिनजावसो रायलायहरो बेबायदि जादों आरोना आं बिराद कनफिउस जादों ओमफ्राय आङो मा भाइरेल दंब्रा मा भाइरेलनि माबा भिडिअ दं होननानै बिदिनो होननानै ओमफ्राय खालामदो भाइरेल खालामबा आङो फैसा हरनो हाया होननानै बिदि बुंदों आरोना आङो बिदि बुंनाय समाव ओमफ्राय दाननानै आं मबाइलखौ माबा खालामनानै लादों लक खालामनानै लाबाय आरोना लक खालामनानै लानानै बिसिनि नाम्बारखौ ब्लक खालामजोब्बाय आङो ब्लक खालामनानै ओमफ्राय आङो बावनो सिरि थानाय जाबाय आरोना बेखायनो आङो बेखौनो बुंनो सानोदि आङो बिराद गोरोन्थि आंनो मावफ्लांबाय आंनि दिमागानो गाज्रि जाबाय आंनो गावखौनो गाव बुंना लाबाय आरो माथो खालामबावनो आङो बिदि गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय आरोना बेखायनो बयनिबो सिगाङाव आं लोगोफोरनि सिगाङाव ओमफ्राय बयनिबो आंनि फल'वार्स लोगोफोर आं मा बिनाय जाबाय आंनिनो गोरोन्थि मा बिनाय जाबाय बेखायनो अननानै आंहाबो गथ' गथाय दङ अननानै खनसे निमाहा होदो नोंसोर आंखौ दे खनसे निमाहा होथारदो बेबायदि गोरोन्थि आरो भुलावबो मावा ओमफ्राय जाहाथे रावबो दामाव बेबायदि भुल भिडिअ सिडिअ खेबनाय बे बिराद गाज्रि आरोना बिराद गिदिर भाइरेल आरोना बे बिराद दुखु मोनबाय आरो गावखौनो मोजां मोननायनि थाखाय बेबायदि जाफ्लांबाय आरोना मोजां मोननायालाय मिथिखायो बयबो बिराद मोजां मोनोमोन आं बेखौ बिराद मोजां मोनो आरो गावबो मोजां मोनो गावबो गोसो होखायो आंखौ मोजां मोनाबा बे आंजों थाबायफानाय नङा मुलि फानफायनाय नङा बेबो आंखौ बिराद मोजां मोनो जेथ' मानसिफोर दङ बेनिफ्राय साबसिन आंखौ बांसिन मोजां मोनोमोन बे आरो अनोमोनबो ओमफ्राय आंखौ बेबो बिश्वास दंमोन बेबायदि खालामनाय नङा बे होननानै बेसेबां दुखु जाथावथाव बेबो दुखु जादों जानांगौ दा आं फनखौबो थिखांनो हायाखै माबा बुंहरगोनथाय आंखौ बिराद दुखु जाबाय आरोना बिनि गोसो बिनि न'खराबो दा मा जागोनथाय बुंनो हाला आंनि न'खराथ' जाखाबाय बरबाद बिराद दा हिनजावाबो मा खालामबावगोन आंखौ आं बुंनो हाला हिनजावनि खाथियावनो नुजानो हाला आं गामियावनो थांनो हाला आं नुजानो हाला मा मोखांजों नुजाबावनो बिराद लाजिबाय आं गावबुरा सेक्रेटारिफोरजोंबो फन हमनो हाला आं लाजिनाय मोनबाय गावखौनो गाव आंनो भुल जाखाबाय माथो खालामबावनो अननानै आंखौ निमाहा होदो खनसे हरदो अननानै नोंसोरो आंखौ मोजां मोनोबा निमाहा होदो नङाबा आं मा जालांगोन नोंसोर बुंनो हाला गारिखौ लानानै अबा हाखराव थैनानै थाहैसिगोन आङो नायल' नोंसोर अननानै निमाहा होआबा बे खनसेखौ निमाहा होदो अननानै आं भिडिअखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय।